बेयाव आं गय गायजेनोबा मानसिफोरा बयबो मिनियोमोन इमान दै जायो जोंना दैज्लांसे दै जायो बे दैज्लांसे दै जायो नालाय मानसिफोरा होनदों बेयावलाय मा गय जागोन होननानै खिन्थु आङो माने आइडिया लगायदों दा बै मालायनि बुंनायखौ लानानैनो आं दा नै एसे जामब्रनाय जाहैबाय आरो जि हायो एसे एनै बेफोरखौनो मावनानै सोलिगासिनो दं आरो जोंहानि फख्रिया बेयो खाथियाव औवाफोर थानायखाय एसे दैया लेथ्रा जायो 2 बिगा एसे बारा दं फख्रिया नैबे साइडथिंजाय एसे थौले नै दिनै आं जोंनाव खम खरसावनो माबायदि अमा गन्द्रा बानायनो हायो दिन्थिनो दा नै नोंथांमोनाबो बांद्राय जुदि थाखा गैयाबा आं बायदि दुखियानि फिसाबा नोंथांमोनाबो बेबायदिनो बानायनो हागोन औवाजोंनो बानायनानै नैबे गाहायनि फ्ल'र खिनिखौल' फाक्कानि बानायदो ओमफ्राय नैबेखौ औवानि बानायदो होमबाना नैबायदि दोननो हागोन आरो खथासे खथानै खथाथाम दा मानै ओरैनो बुकिं खालामना दोनबावनाय दङ बेलेगनि फिसा जोंना बिमाया बांद्राय कुवालिटि नङा जोंना एसे नै फारथं थङालिथार बारा मोजां नङा फिसाफोरा बारा मोजां कुवालिटि जाया नालाय बेलेग ब्रिडनि अमा लाबोनो नागिरदों आङो दा बैखौ बैथिंजाय जायगा बानायगासिनो दं बै लास्टनियाव बेयाव दोनगोन ओरैजाय औवा बारि दङ बिथिंजाय नै अमा गन्द्रा बेजों लोगोसेनो ओरै फुख्रि थाहैबाय उफाय गैया रायजोफोर मावनानै जानांसिगोन मावना जायाबा बोरै बाहेरायावबो खारनानै सोलिबाय थानो हाला ओरैनो न'आव थानाय आङो 2 बोसोरसो जाबाय बे 2 बोसोरसोआव बिदिनो मावनानै सोलिगासिनो दङ सिगांथ' ओरैनो बाहेरायाव थानानै बायदिसिना गोबां बेलेग टाइपनि खामानि मावबाय नाथाय दा उफाय गैया दा न'आव थानांगौ गोनां जाहैबाय न'आव थानाय हिसाबैलाय माथो मावनो दा बेफोरबायदिनो जि हायो एसे एनै बेफोरखौनो मावनानै सोलिगासिनो दं आरो नै आंना थाइबें गायनाया फिथाइ थाइजोबसिगोन अबेबा बिबार लाबायानो आरो बेयाव बे हायाव सिगाङो माइसो गायोमोन माइ गायनानै जोंना मैगं गायनो जायगा गैयामोन आरो बेनिखायनो आङो बे बिराद दलहा दैज्लाङाव दै लोमजोबो इयाव दै लोमबाबो दा मा मोनसे आइडिया बानायदों आङो माने बैखिजाय 4 फुट नैबेयाव 4 फुट गोथौ बे 4 फुटनिफ्राय आङो बे हाखौ ओरै थिखोबाय बैनिखौ बिदिनो 4 फुटनिखौ ओरै थिखोबाय बेबायदि सिस्टेमै आङो खामानिखौ मावदों आरो दा इयाव आङो 12 मास माने बोसोरसेखौ आं बेयावनो बायदिसिना मावनानै मोनजायो आरो मैगं गायनो हायो बेजों लोगोसेनो नै गय गायदों ओमफ्राय नै भिन्दि दङ बिराद गासिबो मैगंफोरखौनो आङो गायजोबदों इयाव नै बियो जिंखा इसेबां हासार होबाबो बांद्राय मोजां जायाखै बिफांनि कुवालिटिया बिराद हासार नांगौ खोमा बे माबानो जिंखानो आं बांद्रायबो आबाद मावा एसे एनै ओरैनो न'आव जानो आन्था मावबाय थायो बोसोरफ्रामबो दा न'आव थानाय जादों हिसाबै 2 बोसोर 3 बोसोर जाबाय न'आव थानाया बिदिनो न'आव थानाय फाजिनो एसे एनै खामानि मावो नै मैगं बेयाव फैबानो आं गोसोआ बिराद गोजोनो आरो इमान टेनसन थाबाबो माबा मोनसे प्रब्लेम थाबाबो मैथा बांगाल दङ भिन्दि दङ ओमफ्राय लोगोसे नैबे माबा गायदों गय गायदों दा बेयाव बागान बानायनाया मेना गय गायनायानो गयनि बागान दा ओमफ्राय गयाथ' दानो फिथाइ मोनथ'वा नालाय बे हाफोरखौथ' ओरैनो दोनजाया बै हिसाबै नैबे जिंखा थाबाय नैबे भिन्दि थाबाय ओमफ्राय नै सिङाव दङ नैबे नारें खमला ओमफ्राय बिदिनो गायदों बेलेग मैथा बांगाल बेयाव आं गय गायजेनोबा मानसिफोरा बयबो मिनियोमोन इमान दै जायो जोंना दैज्लांसे दै जायो बे दैज्लांसे दै जायो नालाय मानसिफोरा होनदों बेयावलाय मा गय जागोन होननानै खिन्थु आङो माने आइडिया लगायदों गुबुन जायगाफोराव नुदों आं माने दैब' जायगाबाबो माबायदि खालामो दा नैबे हाखौ ओरै थिखोबाय नालाय बेयाव गोजौ जाबाय बैखिजानिखौ ओरै थिखोबाय बेयाव बिदिनो दा दै फैयोबाबो दैज्लांसे जिमान दै फैयोबाबो दसे दै लोमोबाबो ओमफ्राय दैया गोलैलांफिनबाय ओमफ्राय दा इयाव दै थाला नालाय गयनि साइजफोरखौ नाय बेयाव गायजेननायावल' एसे हासार होदोंमोन गोबोरखि हासार होदोंमोन दा नै बिराद साइजआ गयनि कुवालिटियानो गाहायनिफ्राय आलादा जाबाय ओमफ्राय बेखौथ' हमस'नाया दा नों गुदिनिफ्रायनो गिदिर जाबोखादों कुवालिटिया बेजों लोगोसे नैया दङ नै दालिम दङ दालिम गायदों दालिमाबो एसे गोजौ जाहांबायानो बेजों लोगोसे नै आङो समायनायनि आंनि बागानाव सानफ्रामबो जितु आं फुङाव फैनानै आङो गोसोखौ गोजोन मोनो बै हिसाबै बिबार दङ समायना बिबार
ओमफ्राय बिदिनो गेजेर गेजेर दङ नैबे नारें दङ बिदिनो नारेङासो बिदिनो गयनि गेजेर गेजेर गासिबावबो नारें दंजोबो नैबे थालिर दङ थालिर जाहाजि थालिर बियो नै बेथ' नारेङा बिराद मोजां जाबोदों दायो 1.5 बोसोर 2 बोसोरनि गेजेराव मोनगोन आरो फिथाइखौ दा नै बे बुस्थुआ आङो बिराद लस जाहैबाय बेखौ जोंनि जायगायावहाय मानसिफोरा बुङो माने ड्रागन जाया होननानै ओमफ्राय दा नै आं गायनानै बोसोरनै जानोसै बोसोरनै जायियावनो दा नै बिबार लाबाय नैबे फिसा फिसा बिबार मोननै बारदोंमोन बिसोरो रानलांबाय नैबे गिदिर दङ बिदिनो माखासे बिबार बारजोब्बाय आरो बेथ' थासिगोन ओमफ्राय बिदिनो माखासे दङ थांनाय बोसोरावबो बारदोंमोन खिन्थु सिरि गारलांदों एबार आसा खालामो एसे 10थासोबाबो फिथाइ थायगोन बेनो आङो नैबे प्रब्लेमा बे जाहैबाय नैबे औवायाव गायनो नाङामोन नैबेयो फाक्कानि खुन्था जानांगौमोन ओमफ्राय आङो मानसिफोर बुंनाय हिसाबै आंनावबो मोनसे गिनाय सोमजिबाय जायालै जोंनि जायगायाव जाया बेफोर जाहैबाय अबेबा जापानाव चाइनायाव गायग्रा बेफोरसो बुस्थु बियो जोंनियावलाय बोरै जालाबायनो जोंनि इनभाइरमेन्टजों गोरोबा बायदिसिना अनेक खोथा बुंनाय हिसाबै आं माने ट्राइ नायनो होननासो गायनायदोंमोन आरो नैबे माबायाव औवा बुरखानि नैबे गुदि होदों ओमफ्राय बेयाव दा गायनायदोंमोन गायनानै दा खिन्थु आङो फोथायनाय मोनसे फैबाय दे जोंनियावबो जायो बे बिफाङा बे माने केकटास हारिनि बिफां बियो जेरावबो जायखिजाया इनभाइरमेन्टआवनो जायो खिन्थु फिथाइया खम फिथाइ जानाय गिदिर जानाय बेफोरबायदि जानो हागौ नाथाय जायखिजाया इनभाइरमेन्टआवनो बियो थिसदिनो हानाय बा थांना थानो हानाय बे बिफां आरो आं बेखौ मोनसे दा फोरमान मोनबाय आं जोथोनबो लायाखैमोन दासो नै दाख्लैबावैसो नैबे जिगाब होदों जिगाबखौ हाग्रा रज'नो हायिनि थाखाय होनाय जाहैबाय ओमफ्राय नैबे गुदियाव गोबोरखि हासार होदों बाखि खिन्थु जेबो गैया दा बेखौ आङो खोब नैबे फिथाइ थायखांनायनि उनावहाय फाक्कानि खुन्था बानायजोबनानै नैबेथिंजाय आङो बानायगोन जायगाखौ गोदानै आङो ड्रागननि थाखाय बिदिनो 2 बिगासो एक्सट्रा बानायखागोन दा नै बेफोरो नै गोलैलांगासिनो दङ बेयावहाय फाक्का खुन्था होनानै ओरै टायार होनांगौ नङाबा फाक्का खुन्थानि होनानै ओरैजायहाय एसे होसननाय टाइपनि होनानै बेखौ होनांगौमोन दा नाथाय आङो मानसिफोर बुंनायखौनो एसे बोरैबा डाउट जानानै जोंनियावबा जामारगोन ना जामारा बेबायदि टाइपनि साननानै आङो बानायनाय जायाखैमोन आरो दा नैबे मोनसे नायनांगोन बिबारा बिराद मोजां जाबोदों बिबारा बिराद मोजां जादों आरो सम दंबावो नैबे जुन जुलाइ बे समसिमहालागै बिबारा लालांबाय थागोन एसे ओरै बांद्रायथ' बुरजा गैया ओरैनो 30 दालसो दङ बेयावबो बिदिनो नै बिबार लाबाय मोजां जाखादों बे बिबारा बियो साननैसो उनावनो ओरै गेवलां जासिगोन बिनि उनाव फिथाइ लालांगोन बियो बै नैथिंबो दङ दा मानसिफोरा जोंनियावबो गायनायनो हागोन आरो आङो बिराद मानसिफोरानो गोबां खोथा होनदों नोंसोरलाय मालानिफ्राय खेथि मावनाय सिगां बिफा थानाय समाव फोथारावनो ओंखारफेरामोन बाहेरायाव थानानै देरनाय नोंसोरलाय जोंनि जायगानि सोमोन्दै मा मिथिगौ बेबायदि होननानै गोबाङानो गोबां खोथा होनो माने दा बै हिसाबै आं ट्राइ नायदोंमोन दा ट्राइ नायनायाव दा साक्सेसखौनो होनांसिगोन आङो जितु बोसोरनै जायियावनो मोजां जोथोन लायाबाबो मोजाङै बिबार बारहोनो हाबाय आरो बिफांनि साइजफोरा माने गिदिर बै हिसाबै मोजां जायो जोंनि जायगायावहाय बेखौ मोनसे आं फोथायनाय फैबाय आरो दा माथो होनबावनो जोंनि मानसिफोरा गाव मावनायालासिनो ओरैनो खुगाजों होनो माने आन्दासै बुंनाय दा बै मालायनि बुंनायखौ लानानैनो आं दा नै एसे जामब्रनाय जाहैबाय आरो लसखौनो बुंनांसिगोन दा बिबार बारखानाय फिथाइ थायखानाय बिफांखौ आङो खालमासिहालागै मेसेङाव बेखौ उथायजोबनो गोनां जासिगोन उथायनानै बिदिनो मा होनगोन बेखौ फाक्कानि खुन्था बानायनानै बैथिंजायथ' ओरै हा दंबावो नालाय बिथिंजाय गायनो सानदों आरो दा नै बिथिंजायहाय मा होनो बेखौ जोंनिया सबाय बिमाबो होनो लेस्रा होनो सोरबा बायदिया दांबुदि होनो फिथाइ लाबाय नै फिथाइ लाहांबायानो बिराद फिथाइ थायदों बेयाव बारा हासार होनाय जायाखै गासिबो बेलेग हासारथ' होनाय जायाखैयानो गोबोरखि हासार होदों बे गोबोरखि हासार होनायानो फुङाव बेखौनो फाखोसे गिदिंनानै गोसोखौ गोजोनग्लाय होयो सिखारग्रोमोना बेयाव आं फैनो मोनाबानो गोसोआ सोराङा माने मैया जा बिफां बेगर गायदों बियो
फुङावहाय बिलाइ गांनै हरोबाबो ओरैबायदि माने सेटिसफाइ मोनोना बै गोजोननायखौ आरो बेलेगाव मोननो थाङा आरो दा नै गय जाया होनना बुङोमोन ना जोंनि जायगायावहाय नै माबायदि गय जादों गयनि कुवालिटिखौ नाय बिफांनि कुवालिटिखौ नाय माने जिबायदि जादों आं नै आंनियाव जिरायना थायो ओमफ्राय नै बिदि नुहुरो आरो फुंखिनियावहाय बिदिनो जिरायना थाफैयो आं ओरैजाय निजोम जायगा बिदिनो एसे एनै खामानि मावबाय खामानि मावखांनानै जिरायबाय बे दंफां सायाव गोसोबायदि खामानि माव गोसोबायदि जिराय गावनि गोसोबायदि नैबे मेन थांखियाथ' माबानि थाखायसो गयनि थाखाय नैबे गय ओमफ्रायो गेजेर गेजेर बिदिनो नारें गायना होदों गया गोजौआव जौलांबाय थागोन नारेङा गाहायाव थागोन नैबे नारेंनि बारा गोबाव जायाखै 2 मास 3 मासल' जादों गायनाया ओमफ्राय बिनि गेजेर गेजेर बिदिनो नैबे मैगंफोरखौबो ओरैनो न'आव जानो आन्था खिन्थु मेन थांखिया जाहैबाय नैबे गय जों वेस्ट बेंगलाव थांबा माने नुबोदों आरोना ओरैबायदि दङ सोरनाबा 6 बिगा सोरनाबा 10 बिगा गोबां माने बुरजा बिदिनो 10 लाख 15 लाख फैसा खामायनाय गय बागानजोंनो बिनिफ्राय माने माइन्दआव मोनसे हाबना फैदों माने आंना जोंनि जायगायावबो जेरैखि जायाबाबो आङो गय बागान बानायगोन होननानै दिनै आङो एसे बारायलांबाय गोबां खोथा बुंदोंमोन नाथाय जेननाय गैया आंनाव नाजानाय दङ जेरैखि जाया आं दिनै फोथांनो हाबाय गयखौ दा गयनि साइजफोरा कुवालिटिफोरा गोबां मोजां जाबोदों गिदिर जाबोदों गुदिनिफ्रायनो आसा खालामो उनफोरावबो फिथाइयाबो गिदिर जानानै आंखौ माहाजोन खालामथों होननानै